सुबुं माहारिनि जिउआवहाय जोनोम हाबा आरो थैनाय बेखौ रावबो बुंनो हाया माला जागोन नङा होमबा नोंथांमोनखौबो सोरबाफोर जुदि नायनो बायोब्ला बा सुथुर दङब्ला नोंथांमोना बेखौ सोरनिफ्रायबा मिथिदोंब्लाबो मिथिया बायदि जानानै बयजोंबो मिलायनानै था नै मेडामा जोंहा सफैबाय नङा होनब्ला मैडम को नैबे गेजेरसिम फैनो थाखाय आं बरि खावलायबाय आखाइ खबना हो रायजोफोरा खेबसे स्रायनो थेंक इउ लोगो लोगोनो आरसिनिफ्राय फंबायखौ मान बावनो थाखाय खावलायबाय मेडामखौ मानखौ नाजावनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगो लोगोनो मेडामखौ हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आं बरि खावलायबाय गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनैहाय खुंगा बाजिसेथि श्री श्री गणेश फुजा फोरबो मेलायावहाय नुजाथिफैनो हानानै जोबोर गोजोननाय मोनदों लोगोसे आंखौ दिनैहाय बेसिम नोंथांमोननि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि जाहोनानो सासे सुबुंखौ आङो साबायखर बावनांगोन बिथांनि मुङानो जादों सोमावसार बसुमतारी बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बिथांनि जुनैनो आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय रंजाफानो एसेबांखिनि गोथार दिनावहाय रंजाफानो खाबु मोनदों थ' बिथांनिसिम फिन खेबसेबाव साबायखर आरो लोगोसे खोनानो मोनदों बे फुजाखौ खुंबाय थानाय सासे मावफुं सोद्रोमा बिथांनि जिउआ रुंसारि जानानै थांदों होननानै आं खोनानो मोनदों थ' रुंसारि जानाय न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय जाहाथे बिथांमोना दुखु दाहा लाबाय थायालासे जिउखौ दैदेनलांनो हायो आंनि थिंनिफ्राय बेनो हास्थायनाय मानो होननानै बुङोब्ला जों सुबुं माहारिनि जिउआवहाय जोनोम हाबा आरो थैनाय बेखौ रावबो बुंनो हाया माला जागोन नङा होमबा नों आं बयबो दिनैनो दङ गाबोननो गैयाबो जानो हानाय बेखायनो बे सुबुं माहारिनिनो नेमखान्थि होननानै सानना बिथांमोनखौ दुखु जानाङाथों होननानै नोंथांमोनाबो बुंबानो जाबाय खावलायबानो जाबाय बेनोसै आंनि थिंनिफ्राय आरो गाज्रिबो मोनदों मानो होननानै बुङोब्ला बिथांनि न'आ सेरावनो होननानै आं मिथिनो मोनदों थ' सेरावनो एसेबांखिनि मोनसे दुखुनांथाव जाथाय लोगोसे सेरावनो जोङो रंजादों बाजादों एसे गाज्रिबो मोनदों गोसोखौ अब्लाबो माथो खालामबावनो बेनो इसोरनि माया बेनो संसारनि माया नङा होमबा बेखायनो जोङो माब्ला थांनानै थागोन माब्ला थैगोन जों रावबो मिथिया बेखायनो जोङो बयजोंबो एना एनि सानलायालासिनो बयजोंबो गोसो गोरबोजों मिलायलायनानै अनलायलायनानै बयजोंबो गोरोबनानै थानांगौ नङा होमबा आंहाथ' जिउआव सुथुर होननायखौनो आं लाया सोरबा जुदि आंखौ नायनो बायोबाबो आं बेखौबो मिनिनानैनो थायो मानो होननानै बुङोब्ला बै सुबुङा जेब्ला आंखौ लोगो मोनो अब्लाना आंनि माथो होनाय आंनि रायलायनाय बिथाङाबो खेबसेबाबो सानगोन जे आं एफाग्राब गेम्सखौ नायनो बायो नाथाय आंजों माथो एसेबां मोजाङै रायलायो आंखौ नायनो बाया थ' बै मानसिया गावनि गाज्रि साननायखौ गारनानै आंनि बे आखुनि थाखाय गावखौ सोलायनोबो जानो हागौ नङा होमबा बेखायनो नोंथांमोनखौबो सोरबाफोर जुदि नायनो बायोब्ला बा सुथुर दङब्ला नोंथांमोना बेखौ सोरनिफ्रायबा मिथिदोंब्लाबो मिथिया बायदि जानानै बयजोंबो मिलायनानै था बिदिनो थाखायो दा बयबो जोंनि जिउआव दानो दङ दानो गैया बेखायनो जोङो आराम बयजोंबो अनलायलायनानै बयजोंबो रंजा बाजायै थानांगौ बेखायनो दिनैहाय गसाइखौबो आङो साबायखर बावनांगोन नोंथांमोनजोंहाय एसेबांखिनि गोथार दिनावहाय नोंथांमोनजों आंखौ मोसाफानो खाबु होनायनि थाखाय लोगोसे नोंथांमोना मोसाफागोन ना आंजों मोसाफागोन दा
बरहिया बेबायदिनो जस लाखिबाय था जिउआवहाय हाजारखि दुखु जेंना थाया मानो नोंथांमोना नायगोन ना जोंनि मोसानायखौ बिथिंलाय मोसागोन मोसागोन दा बिथिं जसा बिराद मोजाङैनो दङ बैथिंलाय मोसागोन आंबो बारा गोजांनाय मोनाखै बिराद जस गोनां नालाय आङो आरो लोगोसे अमा जाग्रा मेजेम गोनांखा बेखायनो आंनाव गोजांनाय होननाया बारा थाया माने थ' बेखायनो बांद्राय लेक्सार होबा नोंथांमोनाबो आंखौ नायनो बागोन जानांगौ ना आंना खुगाया बिब्दिनो रायलायबाथाय माने जलाङा रायलायफ्लांबाय थायो अब्लाबो दिनैहाय नोंथांमोनजों आङो रायलायनो होननानै फैखादों जिहेतु नोंथांमोनाबो जनानै बा गसंनानै आरामसे खोनासंलांनायनि थाखाय साबायखर बयनिसिमबो दायो जोङो मोसानोसै नोंथांमोनाबो एकदम रेडि जानानै थादो बयबो दे साबायखर बयनिसिमबो एसेबांखिनि लैहोर फैनानै दिनैनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव साबायखर